हाय गाइस, आं दिनै नोंथांमोननो माइ आबादनि मोनसे सावगारि दिन्थिनो सानबाय। नैबे जाबाय खोथिया फोनाय। माइलिया आइजुम गान्थिया। बिसोरो बर' आइजोफोर, गुबै बर'फोरादि आबाद मावनानै जाग्रा, बेनिफ्रायनो जोङो मोनथिनानै मोनो। नोंथांमोना दासिमबो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो जायफोरा साबस्क्राइब खालामखाबाय भिडिअखौ नायनानै लाइक खालामदो, शेयार खालामदो। जाहाथे आं बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामबाय थानो हायो। फोथारखौ ओरैजाय फारसे फिदिंनानै दिन्थिनो सानबाय। गुबुन गुबुन दल दंबावो आरोबाव। नै बिथिंजायबो दलसे दङ, बिसोरनिया गायदों। बोथोरा एसे दोमैलेलेखाय क्लियार जायाखै पिक्सारा, अब्लाबो जोबजासे नायलांनो थाखाय गुरै खावलायबाय। ओरैजाय फैयै फैयै आरोबाव नै बिथिंजाय दलसे दंबावो। बै खोथिया फोनायनि उनाव नुहुरदों बिसोरबो माइ गायदों। भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों।